Hello, good morning. Ang tayo fungbudi समाव बेरायदों आरो खारदों. देहाया मोजां जानांगौ आरो खारनांगौ. मोनानि जों गामियाव खारदों आरो बे लामा गेजेराव एकदम खारदों आरो खारनांगौ. एकदम खारदों लामा. दायो खारदों आरो फुंबिलि सम. माबा गाबदों. मा गाबदों बेयावलाय? माबा गाबदों? आयौ माबा गाबदों? सैतानसो नामा? सैतान. माबा गाबदों? माबा गाबदों बेयाव? सैतान नामा? माबा गाबदों बेयाव? मा सैतान नामा? आयौ सैतानसो नामालै बेयाव? बेयाव माबा सैतान जादोंमोन बेयाव. बेयाव बेरायनो नाङा. ओरै माबा मावबाय थादोंमोन. आं फुङाव खारदोंमोन आरो. आयौ सैतान थांबाय बेयाव. बेरायनो नाङा दे, रावबो बेरायनो नाङा बेफोर लामानि गेजेराव. उदालगुरिफोराव गुवाहाटीफोराव बेरायनांगौ. बेफोर जायगायाव बेरायनाङा सैतान जोंहा.